जाय माब्लाबाबो सिमाङावनो गैयामोन, दिनै बियो सैथो जालांगासिनो। आरो जाय सैथोमोन, दिनै बियो सिमां जालांगासिनो। रावखौबो ना माब्लाबाबो गावनि आंगो होननानै साननोनो नाङा। आरो बिखायाव जायगा होयोब्लाथ' बिखाखौनो सिफायनानै थाङो। आंनिबो मोनसे सिमां दंमोन। आंनि जिउआवबो सासे बेबायदि सोरबा थानायमोनब्ला जाय आंखौबो आं बायदिनो मोजां मोनो। नाथाय उनावसो मिथिबाय सिमाङा माब्लाबाबो सैथो जाया। मोजां मोननाय गैला, जेबो नङा। आंजों रायलायला, जेबो नङा। नाथाय माब्लाबा सम मोनोब्ला खेबसे साननानै नाय। माब्लाबा नोंखौ जिउआव दुखु होफेरदोंमोन ना आं? आरो बेखौबो साननो हायाब्ला जेबो नङा। हाजार बार नायनायबायनो आंनि गोसो सिङाव मोनदोंना माबा अननायनि अनगा? मा मोनखो आंनि गोसोखौ सिफायनानै? जेबोथ' मोनासै दा। जेसेबां अननाय होनो गोहो दंमोन, नोंखौनो मोजां मोनदोंमोन। जेसेबां अननाय होनो गोहो दंमोन, नोंखौनो मोजां मोनदोंमोन। अब्लाबो आं दिनै जेननांबाय। नाजादों दिनै बिनि अनगा थांनानै थानो हायोब्ला मोनसे गोदान जारिमिन जालांगोन। थैयोब्ला गोथै सह जालांगोन। हाजार गावनि दं, अब्लाबो आंनि बे गोसोआ खालि नोंखौल' गोसोआव फैयो। बिदि सोर फैखो नोंनि जिउआव जाय नोंखौ आंखौ गोसोखांनोनो खाबुखौनो होआ? माब्लाबाबो ना रावजोंबो रायलायनायनि हुदाखौनो खालामनो नाङा। मानोना जेब्ला बियो रायलायनायखौ बन्द खालामोना, थांनानै थानो जोबोद खस्थ' मोनो। जायखौ गावनि खालामनो हायाना, बेखौ नंखाय सिमांबो देखायनो नाङा। मानोना जानो हागौ बियो नोंखौ गावनि जिउ सानो। गोसोआ बायबाय, माथो जाखो? दाबो गोबां गोसोखांनायाथ' बाखि दङना। मोनसेल'सो सिमां बायदों, दाबो गोबां सिमां बाखि दंबावो जिउआव। आं बायदि नोंखौ रावबो मोजां मोननो हानाय नङा। बेखौ बुजिनांगौआ दाबो बाखि दंबावो।